हामबाय बेखे जों दाबो मानपत्र बताबो या फारि पाइसिनो जाखा बरमनि बिसिंथै जरानि खरां जरानि बागै जरानो रगै बसं सिक्ला सालो मोजांजों उषा देबबर्मानो बरम जाथारमों बरम बलायो सैजा बर जाबग्रो नों कक फाइखलै रिंसाखे हासुक हापुं दैसा दैखेरें पान्थर दंथगै मोसावो तकसा तकमिनि बलं याब्रै खा गोजां जागौ नाथंसा खुन्द्र पावो कानासा मकल फिरौगै रुतुगो ननो बरग रग रुतुगै मानो खापांनि कमा निनि ओ मुवानि गोनां खरां यरै दंसिथुं हालुम गोनाङै दैसा दैखेरें यदै जों इसोरनि थानि सुरि जाओ सानो सानलायै दंलायै दिन बरम नसै सयसैके याफा सुगायो जरानि खरां जरा जेसे दंसार जरानि गनि हामबाय मारो खायदर हामबाय जरानि तिनि पान्दानि अजामा जरानि खरानि बिदिनो ani tandanya mua kalai जे जोंनि हास्टेलनि पावफोर हापादि सिरुनि हापादो दालनि गानानि आसुगिरि सुकमारक बर'राव थांनि बासानानि सिरि बायथा बरं गोनां जाग्राखौ आंनि न'आ NARENDRA DEBBARMA KOK हामबाय दिल्ली पांडाओ JORAनि बिनि खुंगो बिनो रूम सनापुरु आं किसा फायदों किता पुरु नौकरां दंफु आफुरु सामानि कक नारवकमानि तुमानि बसाव आफुरु मुते हे कैसा रूम मुनाय जे रूमो गोबां जारा सिक्ला रखि वन सुकमं कथार थिनां कथार पांजुं कथार रूमनि होते बांखानाय आबा है सिक्ला रखि यात्रिनो और रूम नासिलि दङ है सामानि बरखाय बरखि ककना साखांनि वासु सुकुबुक सावि फायो कक फायनि नंखरियांगै Serut masai kainin hemat paithak ni betamo sai mangla khai mato bekhano mas khotono mo hai borokti yapri rutuno aba hekeno wanchu ta khai sikla ro mo hai borokti yapri duksawe ibu thina pangkin ta ti haksa nisla ki haksa thangari तेबो हामबाय मारो अजागाव गोबां मोखां गोदान गोदान बाक्सा सिरि जादों बाक्सा सिरि जायगा दङ बुंबाय केबो सिरि जादों जेराव दाखु कुमुद दङ दाखु सङो दाखु ननि दाखु बिदिसन बुकु सङोनि रेनुका रुनि तेबो गोबां मा बुङो सिपंखौ बाबु तेबो गोबां मा खरसा पुरुष बुङो जमालिया नाकदिया बुङो मालियानि बागै हासागाव दिनैनि जे सान आबो जदिव वानसुकनि फाइखाखै सङै बिबादानन्दनि आसामनि सार और सारनो रक्षावै भारत हादर नेशनल युथ डे एबा जातीय जुब दिवसनि जे पालायनाय दङ कत लक्ष लक्ष बर' कोटि कोटि बर' आसायै थाङो खिन्थु थैना आसाय मानसि हमैदों या महाय बर'नि कक मिथिना रखाय महाय बर'नि वानसुक मनो बुसकांनो तारखे सिक्ला रखै फान हायनाय बुसकांनो दै दुजारि थांनाय आव हायके वानसुकिनो दिनै न सारखौ थारनो और हायके केबिलि मालाय नांखोलासै दिनै न सारनि अब खापसा फासिं के सामने के बेटानन्दनि आसायनि सार ते खापसा फासिं हके अब आनि दांनो बेरा हिलितो नारजाकनाय तामि माने ओ मुआनि और रूम उमानि परे अब रुकुइला खोआ और रूमो
पांडा मानजाक फैगोन तै महाय गायसा सादौ जे स्वामी विवेकानंद हेक्टरसो गोथार बर' आसायनाय तै महाय सादौ रोदा रोङि रोङिया दा दं रोंनानै बागिदो सायतो एबा सामु तांनानै बागिदो सायतो आंनि बाय थागो सिरियानि थांबाय सयसु नरक जे सुख सावो जे सुख लाभ सावो आबुनि उपयुक्त दा ना इया आबखाय सायगोन फियाबा नरक जे या फारमानि अब बरफ ना आं खाबाय आसेखे माया जाखा आबो लिथान फाननो दाना होखाय मा दखा सानानि मुचुमानि तो गोबां माको खायफानो बजागनि सिनि जेंगि थांखै बर' थांनि साविनाय बसुसु फाल मांग्राया दामनि माने बरफनि सुरकनि लांबावो जेंमानि तुमु भिडिअ गरि रुखाय बायथागो फुंथि भिडिअया गायसा कक दङ आबुंखा आबु जोंबो सावो इंलिश मेन्डबो सावो बा बेंगली मेन्डबो सावो लस्ट ऑफ कल्चर लस्ट ऑफ आइडेंटिटी जेबो संग सिख्ला बरफनि हुकुमु कल्चर कमाखा बरफनि आइडेंटिटी बाथाबाय बरफनि मिथिनि कमाय था हासाकावो साननि थांखे नॉर्मल बरफ जनरल बरफ है बरफ तिनी बासाय तकतुति बरफ खोनानि जराति से वाटसु बिना याबा सैनाय ते रिसाबनाय रखखाय बरफ के तिनी नि सालो बाजाव फाइनै 500 बছर दाम बुरिमा आगनो वानसु आबो जिनो नरकनि साक्षात बरफ साइमाननाय रतावि नेखि नरक साइमाननाय ते केवल रतानानि नि वानसु प्रोकेबो आबो साइमाननाय दाम मारे शिल्पी रखके माने जैसा शिल्पी नि ताबु रबाय शिल्पी रोजाबनि शिल्पी मोसानाय शिल्पी ड्रइंग खायनि शिल्पी बरफनि सृष्टि बरफनि स्नानाय पृथ्वीयाव जिकुनु सृष्टि नुफेरनाय वेदनादायक बरफ आसायनाय बिसोर तालचुकु तै सालसी मान अवतांनिसिम आसाय बिसोर खस्थ'नि बिसोर थैना बिसोर लांना बिसोर सामुना बिसोर गोबां भिटामिन प्रोटीन मिनारेल्स बिसोर गोबां माना तारमाने न सृष्टि माने नुबाय वेदनादाय गायसा रोजाबनो गायसा ककनो गायसा मोसानो गायसा ककदान गायसा कथमा आसुके जरा नांगौ आसुके सामबो नांगौ आसुके स्नाननि बागै आसुके कष्ट नांगौ दामनि माने आबो गायसा प्राण आबनि बागै शिल्पी रखखाय सालसा वाजावि आगामि 500 बছरनि ककनो चिन्ता थाइसेबो ताकु सबनि सामानि कक रतावि आंनि उखिनिसे माना चिखा कबि आरो जाबनो बो बिसिबो स्नान जाखा चिनि हास्ते त्रिफ्राव अबहाय गायसा कथमा आंनि तो बालंखा आबो नरकखौ साइनांगौ बाक्साबो खोनाखानो बाक्साबो खोनाया आं 2001 टाइगर ग्रुप बरम बरबाय कक साखा आबदिहाय गोबां मा पेट्रियोटिक रोजाबनायनि बागै ते चिनि बररो खरकसा उग्रबो आसुके नांलायो आबोरि प्रब्लेम न आबो आं 1996 so 95-96 actually आं ऑडिशन देखा आकाशवाणी 95 को 12 परीक्षा पाइमनि टाइमनि के ऑडिशन पास खा आं बिदिमते के आं रेकर्डिंग खायनि बागै बुरा दिहुन जाखा आंनि फर्स्ट रेकर्डिंग को आं हामजा बनानै अतिरिक्त खालामनानै साबखा सेकेंड टाइम जे ओरिसाखौ फैबाय आं कथना सैनायाव के हामजांगारि त्रिपुरानि सिचुएशन आफोर महायनि दं एटीएफ नि दलसा दङ एनएलएफ नि दङ
TTDF ni botongo TTDF te kaisa মানে লোকাল গ্রুপ ni botongo এমন সিচুয়েশন নিনি পলিটিক্যাল ওব এমন সিচুয়েশন সিনাই রকনি থানি ওব এমন সিচুয়েশন আবো এমন ওয়ান আমার সিংসা কাইসা জরাও जों अजरावो आबो किते कष्ट मानखा ए केसे क आंनि मुवानो आमति नुनाखै मा शिल्पी रकनि जिनि थैनानि दिन लागाति कल्पना खालामा अरिजिनेल शिल्पी रक रंदिनी आकबरनि आमालो जे रोजाबखांनाय तामसेन जाकिर हुसेन सम्राटनि बरकनि सेन्सिटिभ जे सेन्स बरकखा थैनानि दिन लागाति कल्पना खालामा शिल्पी रकनि हिखाय 6 सेन्स सामगुरु ते बाकी नॉर्मल रकनि बर रकनिखाय बरकनिखाय 5 organ 5 सेन्स बांला बायके चक्षु कर्ण नासिका जिह्वा तक जेटा अ 5 organ 5 सेन्स होनजागौ बिया सैनाय खायनाय रोजाबनाय मोसानाय बरकनिखाय 6 organ दंजागौ बरकनि ते कायसा 6 सेन्स सामगुरु थायो ini aku kata ang bagi wan cuba ba ang aron beribu ngo selabo ngo harusnya sini lor di kau nak wan cuba aron hamzak ni beribu ngo randi beribu ngo kebuni pahan bisa ngo kebuni bihi ngo kebuni tamne marengo ke aku kata ni every silpiro pa ini senamai ro jasa srishti kota no boroki 6 sense samgo dulu साननि थांखि दाबो जोंनि दखाव आं गोबां साइटिनि किसा मा सासेले दिनि किसा जरा तो गोबां मानसि जोंनि ससाइटियाव दाबो साजागो बुरिरक नंदा फानि साथि तांनि बुरिरक नंदा फानि साथि दाबो जोंनि बुरिरक दखानि जातिनि दायित्व पालनना खाय दं गोबां प्रश्न फाय डाइरेक्ट सासेने आं आबो बिके दाबो ख्रिस्टान दं केबो आंनि जेबो ख्रिस्टान गोबां उनावनो ख्रिस्टान दं हिन्दुबो दं गोबां ख्रिस्टान होनदेबो कायजाखुरु फ्रक सुमो हान लिलां लिलां खायां साराय खरक निरमलाय फ्रक सुबि कायजाखै हिन्दु बिकायबो कायनाय बायबो बर' गाग्रा जुलि कानो नेखेबा लेहेंगा कानो लासा कानो गोबां ड्रेस दिते साइ साइकुलनाय आदुकी बाइबेल सैरि खाजि जास्ट्राय कायजाखुरु ख्रिस्टाननि कायजा थांखाय कायजाखुरु फ्रक सुमि कायजा दिने नाकि हिन्दुनि गीताव सैजाक दंगो नों कायजाखुरु बुदि दखनि ड्रेस कानि कायजा दि गाग्रा जुलि कानि कायजा दि नियाखे तामने नि लेहेंगा कानि कायजा दि सैजाक दं सैजाक सोसाइटिव ताबो मो हाके लोक जाबि दं जे बिसि शिक्षित बन बिसि क्राइम फेसबुक में तो थुंगो आं तो किसापन थुंगनान जराखै फेसबुक व्हाट्सएप बिसि नायनान जराखै फियाबा आसाम जराते आं साइबान जत शिक्षित ततै नो क्राइम खाय ओंखायबा जों शिक्षित होया दंमोन जाखाब्लासा निजिनि अस्तित्व कमाय थांगोनका बरकनि जीवनाव आजाय फैखांके तीनटा सामुं बेलेगखौनो नांगौमोन एकटा हांखा आजाय माने एकटा कायजाक माने तेके सांखा थैबाय दुइटा सामुं ननि ननसेन्स आजायफोर तो नों कोनो साइबिया रिग्रि जुग्रि बुंग्रि बसाग्रि बजागाव आजाय साबिबो गंगा आजाय नों मुंसा साइबि जेफोर नों थै थाङो बेबा क्लांनि थाङो नों मुंसा मातलान आमते हेके नुदो रिग्रि जुग्रि आमते हेके नुदो थै नों सम्पूर्ण ज्ञान तैयै सिक्ला जराव रां पैसा निनि बुं माइ खुल बुमा बुफा सान्दाय तैयै जत्तनि स्लाय तंथकै प्रोग्राम इमानि निनि लाइफ आबुं काकायसा निनि कालिबे आ दिनो से नों निनि अस्तित्वनि भिडिअ खालामबाय थानाय अबेराय अरामा सिंसाराव जरा कायसाव जों वानजिकक सोलोंलायमां बाक्सा केलकेसियाम सोलोंलायो बाक्सा रिटेल बेंगलिनि रिटेल सोलोंलायो बाक्सा खायथायारि ना जायथायारि ना नि सोलिलायबो जों कफर गोसोक माखा दाबो दै केसे जरा सबाय दंखा जोंनि बैसागु दिनाव जत इंलिश मिडियाम को बेबा इंलिश स्टाइल दाबो केसे वेस्टार्न स्टाइल नि निजन सोक माखा दाबो सब इंलिश
nungki dong na hari kebo alka do fani borok no wanji no bihari no ni kebo o gagra cholis na mai no bono dusta ni kebo ni do fanu ra no kha gagra choli kani kai jane do fani borok borok dini borok kani kai jakka kali bo जों kai tami budini sini जों tami budini sini te tami जों budini no bisi hamza recent ta kaisa ani বাস্তব ঘটনা kaisa sasiren narokno বিগত 6-7 মাস সিগাং নিসিনি ani khumulu kaisa shop dong dukan dong phalnok dong kaisa rini ang observation khainai ni mani chin bororo buino belekhen hamjago asake hamjago tabu thangnai christmas o nijurok ni top asike sel thango ang wanao ang to buino to phani nung nijini no snam dita nijini no hamja dita tabu emon jagao thangi basa ja tui sire tui kisaro chini room tiaba churei warom nai kire room ni je wa abna ram nai kire na political na social work na educationally na mane na economically kono jaga phana sung rom jakya जों wan suklayo je 1000 jonani bisin nosuri rani jona thamjang khai जों hanu manani amte hikin wan suklay ta buk slogan lai fiaba joto boro ki mondana ar khoida samta manda প্রশ্ন হয় মহাত্মা গান্ধী খরগোশী মহাত্মা গান্ধী সে বুমুঙ্গনা बिनिबो साराखै बोसा तो बिनिबो सारा काफी किसी बुथारजा बोसोर पना मासे सिचुएशन को फेमिली जत बरक मैदान थाङै सामुंखायनो नांगौ पलिटिकल पावर बाय सिबिं द फासा जाकिया जिनि द फाव जों अग्रानो मानगोनखौ कुसुलो हामजाक मानिखौ साक जालायनि दैदुल मानिखौ अबं खासिरि सबसे अभिशप्त जीव মানে অভিশপ্ত জাতি ব্যাপারকে অক্রারককে বুদ্ধি না সরাইরককে চুবাচনা না সাক চালাইনি दैदुल माने हाइकेसे कायसा दफा कुसुबु कासाइमा नों सिक्ला सगौ नि बुदानो फानि बुंनो बरा कहिनानो जिन बरक कितु दुदा आं सिक्ला सको आं दा गाने बाबु बुंनो फानसे सालायनो मुजुगो बाबुसो सालायखिनांगौ जोंखाय ओ सिचुएशन बासा जासो ड्रग्स की निया दासना ना उसकानसना ड्रग्स तो आगे निशिनो दंगो प्रथम विश्व युद्ध सुनियाको पृथ्वीओ जेफुरु बड़ रकमनि सृष्टि बड़ रकमनि मानव सभ्यता जेफुरु जिमिन दं आफुरु जिमिन ड्रग्स गत दंले जिदफा ब ड्रग्स नि गोबां दंला ड्रग्स तो बिया सृष्टि नि दिनसि न फायखान दिया अबजे हामिया जिनिस अबनो जों जाखाय थैनाय अबनो जों एभয়েড खायनो नानै अ सिसामुसो दंना दाबो नि चिनि हरो जे जोआ रखानो जे पानो खाजेटा जों जोआ तो नि आबो लिमिटेड खाय तो यूज लाइक आबो तो मेडिसिन से इनके ओ मेडिसिन न अब हम तक यूज लाइक मेडिसिन नि साइमान नि हाय दो जे सामानि दाबो लुमानि बिथिनो न 7-8 साइखिबला नुफिखानायले आबो ड्रग्स ता आबो पयजन आबो सोसाइटी पृथ्वी जत डेभलप साकनो आबो लेटेस्ट के डेभलप थांसै नङाबो ते रुखि नारकमाया आबो खाफ्लो से फ्लो आ ड्रग्स नंनाय आ ड्रग्स नि हाव फायख्या साबतो बुखा अबो ड्रग्स फालनाय मति फरासे आमति खायनो कुदि बुइ तगै माने जेल चबै बुलाई थैलाई आबो कुदि रुखि कखे बजे चाखाय थैनाय नोंजे खरकसा बरक थैके जिन बरक खरकसानो 1000 जनानि समान इ सेन्से बिनिखानि फायना तब प्रश्न फायो बुफुरसा बिनकुन सामुग्रियाफोर तांगिचा बिनबो खाव कायसा फ्रस्ट्रेशन हय रांगरिनि फ्रस्ट्रेशन
हय हामजाकमा बरकनि फ्रास्ट्रेसन हय गोबांमा नुसुंआव बिग्रा थांनायनि फ्रास्ट्रेसन आमतेहि गोबांमा बरकनि गोबांमा धरननि फ्रास्ट्रेसन इ फ्रास्ट्रेसन याकनि बाहाय काटिनाय सामुनि बिसंति मा काटिनाय सामु चिन बरक तालिया एक 2 नम्बर चिन बरक पुरिया 3 नम्बर चिन बरक जराना किसापान दांगिला 4 नम्बर चिन बरक अकरा चाकरा केबुकुन बरमले nang nungyani kok silai Facebook o WhatsApp o khoroksa buku khame khe wala legeni abo scam mar sara world o oba hal record butulo je all India o joto nislai gobang mobile thangnai kha Tripura number 1 te joto nislai gobang o Tripura ni bisingo joto nislai gobang dofa mobile thangnai nongkha Tripura sara मुया संमानि बरखा आं बांगेसिरा मानि बरखा पार्को थांमानि बरखा बोसाजोकनो रिगदाल पाइरमान बरखा रिगनाय कताल पाइ मानि बरखा सिकामुक संसा मानि बरखा आबो एभ्रिथिंग जत सरनाय अथच कम्पिटिटिव एग्जाम हंके केरियर काउंसिलिंग दङ हंके जिनो थागिया Recent kaisa normal muni koto kaisa masa sini to mua bo siri chini mado America to nai New York to nai mado thaiga mua je boto party de thai bisar thai maru dunya ge bini kaisa tabu career counseling plus bini kaisa tabu skill development ni kaisa center ge a skill development ni center ni bagai bo aro training de rugo 3-4 mas training rugo fataro job ni facility rugo ge job rani bagai passport visa khaina ni bagai khoroksa saraino sakanu formal dress bai tai ro ko kanai kaisa photo ui ro ni passport ro photo na sakata बुसु क्लियर थाहन 3-4 दिन लेट मानि परे सिंहरु का फंखाय तामसु या कासा के आबो आं ताइसि पाइमिया को केते बिसु नानाय ते कोइ दिन नासिंगार दे दरांग फन करि खरा पाइगरा ओलो फटो रहर माने मुसु गानाव बासाइसे सिरा हा सेल्फी फटो रहमानि आचा इबन फटो रहमानि पासपोर्ट नि बागे गाना मुसु गानाव बासा जा गलत कामा मुसु गानाव बासा जा केसे सेल्फी ने के आबो नलेज तुमि तंखाते दान करने इबन खालामते बो समयो बो जराओ बाहायके बमति है जागाओ जों बो सावनो खायनाय साइसे मालिया जों बाहायके डेभलप मानसे u ya fa cái tam suối rồi tôi chụp cái tiền được ta ông cái gì đã phải chỉ khóc lại rồi ha ha jati đó phải chỉ khóc lại yang terus ya kata lagi ha kemai teman saya mana buino mang tang cái chừng đuôi rồi na ba chừng lên bớt say cho khaba chỉ đi nó xóa say ra được này cười ini mung sapan cười chỉ Norok Saiman Nabo, Jim Bosham Bishingo, Kaisha to Sapun of money. Jer Sapun could feel out of this house out. I said Kagra, Vijay to Sapun of money. Abo Agin Borok, Yasi Kagra, Nita. Ada Sapun, Abo Koroksa Dujana, Mane Koroksa, Tomu, Kutrino, Sosakai. They Koroksa the Sapkai Abo Kutri, Mane Mokojago. Ketriba saya kok sawo amtia dead body tu kalai jak kita ar sak mung sak khangke emon khai bini nerve circulation go je or dead body achu te ke sar sak mung sak khangke ar dead body mane turu khai te bisa roko asik wana masih bisa sur laga kita mani sini agoni amalo tansen sini dah पाथर नो पेट्राइ मान बार जामुंगा आंते हे तमार
किन्तु जों अशिक्षितनि कारणे जों आबो प्रिजार्भ खालामनानै रोंलिया किरि लायखा आबो रोजाबखायो गोदैजे बाजाव खाबा बुमा बाजाव होनलायो सोलोंयाते आबो जोंनि ससाइटिनि हुदे आबो कमाय थांखा आंनि गोसो रोजाब दङ उदिदा दिदा होननानै आबो एसेर खाग्रानि रागो नख्लाय जोंनि मते जोंनि बिसिंगो गोरै नि मुंसाफानो गोरैनि बिसिंगोसे दाबो जों नायदुबै तिख्लाय तुबु मानि यागलो सरिसे तेमसि कमातै अबरो बेबाक नसिनि दाय जों दाय बुइकुनो दिन नानो फाइफे नों कबरक सादी नों कबरक जाम हामजदी नों ककलब सैदी क्या भुगन पाइला आबोनि बाकै जों जेसा पानो गाना गिनि जत गरम जत तो मयदाना अंखरि थाङि साइड माने हाबा हायको क्या रंदी गाना गिनि वदावनाय निसिनि फायम खलायनाय बा बाहानो खलायनाय आमफ्राय जाति सान्दाय बरफनि साथे न आबो स्प्रेड होनाय तिनि किसा खना किसा सन किसा जों साइ मानो जतन खरकसानि खरकनि खरकदाम आबो हायखेनो कैसा नुखुं बांते कैसा कामी बांते कैसा आमचाय बांते कैसा डिस्ट्रिक्ट बांते कैसा स्टेट बांते कैसा हाक्टर देश बांते महादेश बांते कैसा हाई 1 টাকাनि जेसे मूल्य 1 कोटी मिलियन बिलियन ट्रिलियन आबोनि बासो मूल्य तामन माने 1 टाकानि 1 ग्रीन गाय मिलियन बिलियन बाकी माना चिनि मते होता जों 1 टाका नबो मोला जारना गया मिलियन बिलियन ट्रिलियन नबो जों मोला जारना ओहन चिनि जतरि साइ गोबां मा बर'राव दाबो जोंनि रोजाबनो हाबानि ककनि सावनि किसासो रिसेन्ट गोबां मा जोंनि मकलबोस गाबो लुबैदों जोंनि ककफोराव गोबां मा बिक्रिद दरनि रोजाबनाय दं महेन्द्र देबबर्मा सालांनाय आगिनि जे रोजाबगोन महेन्द्र देबबर्मा दिनै गोबां मा कक खालावबो सालांखा जे जों तामनो सोलोंनाय फाइनि सालनि रोजाबनो बाहायनाय आबोखि बोसानि थावजाक मानि बुमा बुफा जानाय ना बुमा बुफानि थावजाक मानि बोसा मोसावै खेले बिराद कैसा प्रश्न आं जे सार मानि आंनि बोसानाव बहाबो दं जे मासाय फैगोन बयजेसखौ फोरोंना थावजाक आं सार मानि मानै ब तरक बनो साथे अब काहाम साथे बनो लय खारि खिबि माने किन्तु नों जोरानि फेरबाय बोसानि थावजाक मानो उल्टा बुफाना जारना खेले बुफानि ले बहक बुरा बुनिले बहक से नष्ट से अबं प्रेजेंट सिचुएशन जों जत मा कबुई ताबो आसके ग्लोबलाइजेशन दफा कत दफा सिको मना बिदो बुखिनि आकत आचिको मना माने इनके अबहाय जरावो जोंबो मनक साखै दं अब तो हाय नि लायदा अब जोंसिबो मनक जागो हाया हासाकाव जोंसिनि रिफुजि प्रब्लेम हाया चिनि हाव चिनि बुनि दाफानि बरा रक फाइ चिनि हाकमाव आमतिया मासो काइसाखलाय कैसे लैंग्वेज कमाय मासो कैसे के लैंग्वेज कमाव माने दफा कमाव चिनि मकल बस कामो जों गोबां मा नुखा जेमन चिनि सिविलाइजेशन से कमाय थो सिन्धु सभ्यताराव मिसरनि मेसोपोटामिया सभ्यता निनि तामनाय जे पुयारि सिमी ताबो जानानै तो एकमात्र चीन सभ्यता सिमी से कमायाखौ तै बाद बाकी तो रूम ताबो निनि रोमान हरप सनामनाय र रोमान लक ताबो नति मैयाले रोमान लक न जतन मिक्सयाल बुं केबा निके बुफुर कमाबा आ कक बै कक सानै बरक गरि निबागै कमाव दफा कमावले आन्दामान नगो कमामानि उ लास्ट चिड़ियाखाना माने बनो चिड़ियाखाना या मीन्स बनो म्यूजियम तंता बो साइसुंग तंसियो आ कक बै कक सानै आबो 3-4 वर्ष सका
Tabuk tongko jaro abo songrok tongko. Abo 235 jona drok busu bujan tongsi buba. Tinoro bo berai kamata tei tabuk korbong jati ro. Korbong no tei yang kaisa boy sibani abo tabuk strai prai 10-15 বছর সেকার আফরুন বড় অরিজিনাল কোrbong 25 জন আছে তংসি তাঙ্গি কামাখা বমি বলিও বাক্সা রুবিনি বিকাইজাখা বাক্সা দেবর্মা বিকাইজাখা বাক্সা মাই সম্বার বাক্সা ওয়ানি বিবা এমনি বসে কম গোপাল বেবা হাসিনতে সিজানানি বাকি বড় হয় খরকসানি সাহায্য না নানায় ইয়াকে बिजाबनि साहाय्य लानांगोन बरक सायसुं कुमुदनि गियानि गासैखौ अबखाय मा सासिनाय अबखाय जों बरक मुनि सल जेरै दिबा साराफ्ता मेक्सिमाम जों बैसागनि वानसुक मावसिसे सिमा बरक बैसागनिसाय बोखा कत बोखानिस्लाय ब्रेन कत ब्रेननिस्लाय बुद्धि कत बुद्धि निस्लाय ज्ञान कत ज्ञान निस्लाय आत्मा कत आत्मा निस्लाय परमात्मा कत अकखाय जों मैथुन नारकमानि नुनानै जे बरक न भगवान आदु जीसास क्राइस्ट बबोथ बरक मोनसेयाव नङा जेबो महाभारतनि श्री कृष्ण बिसोरखौ वानामा सिंसा परिवर्तन खालामनो थाखाय ससाइटि बिनिसे कृष्णनि जे जरासिन्ध राजासं निनि कंससंग परक्तामु बा बरक्तानु बंनि थानि 100 जना राजा तुमु बैश्यता शिकार खाइके आपुरुष सम्राट हुनु युधिष्ठिर तो चक्रवर्ती सम्राट इनके अजराओ बरक्तानमानि पाप खरक्सा राजा ते खरक्सानि राजा नि थानि चेनै सिमान কিন্তু মানে তানজাদি মেয়া আবো হাইকে সমাজনো গোबां मा ধরনের পরিবর্তন খাইতলাম সোসাইটি রন্দি আবনি সিকা কোনো বুড়ি কোনো চলাবাই বন্ধুং মেয়া বসাই গেছি মিছি চলা বাই বুড়ি মাখাंनासो लेमोनलाय তে চলা বুড়িनि কে মাখাं नासिक मानिया আবো হাই সোসাইটি দंमानि जिनि समाज बुसु कोना मासिसा दंमानि बुमानि बुंसे बुसासिरि जाबो विवाह प्रथा मियासे सिका सोसाइटी बेलाय अराजकता पशु रक्ता मुसु रक्ता रक सुइ रक्ता माहिनु बरकनि जीवन दंमानि जेफोर विवाह प्रथा आसायखा सोसाइटी हो आफुनि सिमिसि तुरुक जों अबनो माने शृंखलाबद्धभावे नियम शृंखलाबद्धभावे तनानि बाखै अप्ति हिके तुरुक आगो बरक सिविलाइज इनते धर्म मातुखा धर्म मीन्स तांबा धर्म तो धारण करे राखेছে बांगला बायजाता धर्म बाकासे हावासे नोंले सिरि बरकले धर्म तामो बसायमलिया कालचार तामो बसायदि ओके नोंनि कालचार न ताम धर्म बाय बलिदान बा धर्म तो सामाजिक कासे अनुशासन छे अब कासे पन्था अब कासे लामा बरकनो शासन खायदों बरकनो नियम शृंखलाबो दंमोन बरकनो खरकसाते खरकसानो हामजाख्रि तरिदों आसक्ति किन्तु निनि कालचार निनि परम्परा आबो नों साबो बरनि फाइखा बर थानाय निनि दं जाबो गामि जुगनि आबो साजानायखौ निनि कालचार से गे कखे अरनो जों गसायदों जों जदिও साक्षात गसिलायो शिक्षित होनो किन्तु जों शिक्षितनि सावफोरखौ अबनो जतनिस्लाय जेरै माने वानसुक जाखनायखौ म हाय चिकन न वानसुके मानखे ड्राग नुनाय रबो नंगिया जवाब नुनाय रबो कारण पलिटिकेलि सिमी इनभल्व नङाबा दफाखौ मोजां जायो इकोनॉमिकली एजुकेशनली सोशल वर्क खायनाय खराब बुस्थु जोंनि बसंग बुरै तो खरसा लिरा थां गाहाम करि ताखाम तामगै जों तो आबरक नङा सखन चिनि बिसिंगो जों वान सप्लाय जे
khoroksa sakno ke bono bwskango phai samung khaimano khamke ba khaimano khamke asike samalojona khlailai asike khoroksate puro khoroksate khoroksani puro kok salai ahol bale no armasi ta bukno rokni sinai rokni haparo ani jodiu koklo gobangma tongo phia bijak ni ongkhori ke o tabukni je o guidebook rok site 9, 10, 11, 12 o 4টা ক্লাস ni guidebook site auto bazar nongkhorka ke 2টা বই tongo খুব এডিশন হইতে নংখরমানি কাইসাকে সাইন্টিস্ট রকনি অটোবায়োগ্রাফি থেকে সাকে তো नंबाय मालायके खासु बाबो तो साबनि बिसा के ताबु 6 to 8 ni टीचर हैंडबुक अब अंखरनाय ताबु कबरक देव अब जों सुनामिनि मान कबरक डाइरेक्टर नि हाते अंखरनाय 1 to 5 रबिबो चलि दं साबु अब अंखरनाय के आं मानसुकमानि के सैनाय रकनि थानि जतनि स्लाय फां नरकनि सैमुनो तेबो ग्रानि स्लाय तेबो ग्रा कारण कायसा दफानि बिनि लैंग्वेज दिखते बिनि सोसाइटी दिखते बिनि जेनेरेशन दिखते बेबाक दिखते चिंता खालाय बुसुक डेभलप खा लेखा जागौ बिजाबनि बिसि फनुक जागौ रोसाबनि ते मोसाबनि बिसि कायसा सोसाइटी नो सुनबाय दाक्ति नो सुनाम सिरिमान मोसाबनि बिसि ते रोसाबनि बिसि कायसा सोसाइटी बुसुक डेभलप खा आबो सिरि जागौ बिजाबनि बिसि जतनि अतल दायित्व न बिथानि तिनि सुइमानि खोनाते सो रिवाइज खायदेदि खोनाते केसा गदालां खरा आं ओ जागानि कखैनो केसा चेंज खायो ओंति खायते स्टैंडर्ड न स्मार्ट न अब हाके वान सुगु सिदेरो आबो शरद चंद्र संग निनि दामनाय रवीन्द्रनाथ ठाकुर संग बरक बापति तिनि सुइमानि न बरक सै पाइखा आमति खाया तेसो रिवाइज खायनाय के स्मार्ट निस्लाय तेबो स्मार्ट नंखर नरक दौनै बुसकां हिमजा आसो गाहाम सुइनाय नरक बिथिनां बुसो गोजों नरक बिसुइमुं मसे फाइनाय जेनेरेशन रक फरिनाय ताबो मुवानि सुइमुं रक क्लास जेफ्रु मा फोरोंगो माने तामनाय आबो ओ हासाकाओ बजागानि बुरुंनि ते कक्थाय दंखुना खसा जागिया दंखुना हा मा दं तेबो बुफुरजानि अंखरनो कक्थाय गदा तेबो बुफुरनो अंखरनो महाय कथमा गदा महाय दामहाय कपलक गदा ककमान गदा आबो एमुं बखाबाय उनाव गैफायो आबो साबै माइकेल मधुसूदन दत्त बाय रवीन्द्रनाथ ठाकुर तो समसामयिक रोंमानि के माइकेल मधुसूदन दत्त से तेबो स्मार्ट के कविता सैला फियावल जीवन कायसा भूल खालायबो आबुनि बाकी नोबेल मान दिया व्यापार के माइकेल मधुसूदन दत्त सैका पुइलाओ इंग्लिश बाय जेटा पृथ्वीनि इंग्लिशमेन रकनि थानि बिनाबो आसुक बुइनो मेसेनि मालिया रवीन्द्रनाथ ठाकुर क्लास 7 जरा पढ़िबो पुइला सैखाबो बांला बाय ओमफ्राय माइकेल मधुसूदन बो नोबेल मान खामुला तांगि माया बो बुइनि लैंग्वेज बाय सिमन बाय नों बुइनि लैंग्वेज जेसेबां मान निजेनिनो पगै बुइनिनो सोलोंमानि आबोनि मुं सामुला जाकरि आबोनि कोनो मुइलो करि नों बुइनि कक जेसेबां मान दि मानि कक माया वे बुइनि कक न मान मानि आबोनि कोनो बेलो करि नरकनि बिसिन्दै जोंनि जिबो साइ मानो जेफोर क्लासाव मा पढ़िखाय कक बरक टिचिं माने माने 11 12 पढ़ि थांनाय जारायनि मेन्टेलिटी तेकिसा जुरानि आसा जा बरक तेकिसा हामजाक मानि निजेनि मानि कक हामजाक मानि निजेनि मानि रोजाबनि हामजाक मानि आबो अटोमेटिकली बनारो तामहे आबो क्रिएटिव फाइ माने क्रिएशन नुइ दंता आबो ऑटोमेटिक न बंग थानि आबो मासमा दंला आबो हाय
o nana thabu bai tornai busi busu bai tornai rok ka sarai pakini sini tongnani chanani buno apoyan khaidani ba buno narwai lamsok narwa kok man ro ko kisu jurang jeng belai kono gap ni thangone tumung romang nar ge tangi sajaman tabu maximum school recent to 100 school ni sirai CBSE tumung jeng kok borok dai man ni hangke চিনি কক কিন্তু জেনারেশন সাই মানজান থাকে দুঃখের ব্যাপার जों বুঝছো কক বরক বিভাগে কবার থাকে সামখাयो কিন্তু आं बेलाय दुख नांगौ आंनि सारकनो হয় हिंदी सेकेंड लैंग्वेज হয় हिंदी হয় बेंगली मा पढ़ी ओके बतुमु बनतुमु কক बरक सब्जेक्ट दं खांगे CBSE কক बरक सब्जेक्ट दं खांगे नरखाय गोबां मा सुइनाय रखम কক मा पढ़ी खामो मा पढ़ी खांगे बरको सिनानि बागै सोंगामो नों बयो सिमी मानमानि बाय साबुले परि जावनानि बाताबो आसो कम्पिटिटिभ जरावो ताबो आंगानि मानि कखनो साइमाननि बागै जराय रक ताबो नि न्यू कमर्स न्यू जेनेरेशन रो बरक बुसले परि नामा निजिनि क्लास 2 बयनो कादै जनरल नॉलेज नि बुसले परि गुरमाननि बा हायं बुसुकै खाछि लायजा ताबो